बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मनज सरगियारि इउटुब चेनेलाव ओमफ्राय जोंना साजायनाया जाजोब्बाय हाबानिया डेक'रेसना गासिबो नै ओमफ्राय गेटआव साजायगासिनो बाव हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायगोन माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों साजायनायखौ ओमफ्राय बैहाय बिब'मोन साजायगासिनो दंबावो गेटआव देखायगोन बे जिरायग्रा आरोखि ना ओमफ्राय नैबेहाय जानाय लोंनाय जागोन नैबेहाय जानाय लोंनाय ओमफ्राय संनाय खावनाया नैबेहाय जागोन नैबेहाय ओमफ्राय फंबाया गय हानगासिनो आरोखि माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना आंनि थाखायथ' बिराद समायना नुबाय नोंसिनि थाखाय माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय नैबे साजायगासिनो दंबावो आरोखि माखासे नैबे जों बानायनायमोन बे न' बानायनाय बेफोर ओमफ्राय नै गेटनिखौबो नायनो हागोन नोंथांमोना माबायदि नुदों मोजां नुगोना नुवाखै बिराद बरिया नुदों आरोखि ना ओमफ्राय नैबे औवाया जों दाननाय ओमफ्राय बेखौ जों दा साजायगोन दा आंना टाइम गैथ'आ आं एसे दस्रा खामानियाव थांबावनो नागिरदों नालाय ओंखायनो बानायथ'ला दानो नै माबायदि नुदों जों बानायनायखौबो गाइसमोन मोजां नुदोंना जों बानायनायखौ जोंनि आखाइजों बानायनाय बे गारि लाना आरोखिना होनबा बावनो थांखाबाय बस बेयावनो गारि रिहार्सेल जागासिनो ओमफ्राय खालामनायाव मुखुब जागासिनो ओमफ्राय ओरैजाय दं बिब' ओमफ्राय बिगुमै गोदान एबार जासिगोन आरोखि ना हाबै हाला बाहेरायाव एसे बेरायहैलाबायनोसै
Islas खालामनाय मा तुस स्पिड खालामखो Sini pula baik. Sini aku. Sini sih mama. Bayu kalau misal. Mana kok? ₹1 कहाँ से मिलेगा? भाई जी कितना देना है? ₹1 ना रुको रुको मुंबई मिला है सानैबो हौवा मा गाथाय होनाया सानैबो हम दोनों एक साथ सानैबो हम जै होदो दे खायसे 김선 부원당 हाथ खाली उधर छोड़ 주사나 होदो अरजाना दे एसेल' फुस्लु खालामदो दाना आयना नायहोदो मा नायहोयो बिबार माला खाथियाव फैबाल नोंसोर मानोथो एथ' गोजानाव
Aduh.